हाय लोगोफोर, खुलुमबाय आं गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि चेनेलाव बयखौबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं न'निनो मोनसे फिथाइनि ब्लग लाबोनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना अननानै नायलांगोन होननानै आसा खालामबाय। बिनि सिगां आं दा एसे आंगुर जानो लानि र'। आंगुर जानो लुबैदों। आं मोनफैबायानो नै खाथियाव जेबोफोर बेनो आरो आं खोन्थानो नागिरनाया नोंसोरनो। नुदों नुवाखै नायफिनो दासो मोननो नागिरदों, मोनहांबायानो फ्राय। जानानै माबायदि मोनो थेवबाबो गोखैथार खोमा। ओमफ्राय बैथिंजाय थाइजौ, बैजों नुदोंना नुवाखै आं मिथिला। मोदानदों आंना, मैया हानदों खावसे। दिनैसो फार्स्ट जाजेनदों आं गोखै एसे। नैबे फांसेना मोनथ'वाखै, मोनसिगोनानो बेबो एसे गोजाहां जाबाय। लोगोफोर जाय जानो गोसो फैदो आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। आं दा बेयावनो भिडिअखौ एन्ड खालामनो सानबाय। बाय बाय।